खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङावनो दङ दुखुनांथाव खौरां। बिटिसिनि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया हरखाब रुंसारि जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथाङा गावखौ फोथैनानै लादों, नाथाय मा जाहोनाव गावखौ फोथैना लादों बेनि दासिम रोखा जाथ'वाखै। रुंसारि जाखांनायनि उनाव बिटिसिनि गाहाय मावख' आरो बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बिथांनि रुंसारि जानायाव बिथांनि नखर, लोगो मावथिफोर आरो बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर आरो सुफुंजोबनो हायै दुखु फोरमायदों। नार्जारिया दरंगाजुलि बियाबनि लेजिस्लेटिभ काउन्सिलनि सोद्रोमामोन आरो बेनि सिगां बिटिसि मावफुं सोद्रोमा महरैबो खामानि मावबोदों। बिथांनि थैनायनि जाहोना मा दासिम रोखा जाथ'वाखै। बिथांनि आत्माया अराय गोजोनथाव जाथों। ओम शान्ति। नैथि खौराङाव दङ नेपालाव गिख्रंथाव दैबानाजों सा 95 सुबुंनि जिउ खहा। सा 105 भारतारिफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा गोमाना दं। बुधबारनि फुंबिलियाव तिब्बत सिमानि साखाथियाव थानाय नेपालनि रसुआ जिल्लायाव भटक'ची दैमायाव हरखाब बांनायनि जाहोनाव सोमजिनाय मोनसे गिदिर दैबानाजों खमैबो 95 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 400सो गोमानानै दं, जेराव सा 105 भारतारि नोगोरारिफोरबो दङ। जायगानि सम बादियै फुंनि 9 रिंगासोआव बे गिख्रंथाव बांनायनि जाहोनाव रसुआ आरो खाथिनि नुवाकट, धाटिं आरो चिटवन जिल्लानि माखासे बाहागोफोराव गाज्रि रोखोमै गोहोम खोख्लैदों। गिख्रंथाव दैबानाया मुवा बेसादफोर, दालां आरो गुबुन दाथायफोरखौ बोहैलांदों आरो गोबां दै मोब्लिब बिथांखिफोरखौबो खहा खालामदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाब्रबथायाव सा 93 सुबुंफोरा जोखोम जादों। नेपालनि टुरिज्म बर्डनि गिबि फारिलाइनि बादिब्ला सा 384 दावबायारिफोरा गोमानानै दं होननानै मिथिनाय जादों, जेराव सा 291 गुबुन हादोरारि आरो सा 93 नेपालि नोगोरारिफोर दं। गोमानाय गुबुन हादोरारि सुबुंफोरनि गेजेराव सा 105 आ भारतारि दावबायारि आरो सा 37 आ थागिरि नङै भारतारि (एनआरआइ). नेपाल आर्मी, आर्म्ड पुलिस फर्स आरो नेपाल पुलिसखौ लानानै दासान्दि मोनसे गिदिर नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। बिथांमोनहा गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनो आरो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थाबथानाय सुबुंफोरखौ मदद खालामनो थाखाय ड्रन आरो स्निफार डगजों लोगोसे गं 14 हेलिकप्टारफोरखौ बाहायगासिनो दं। हरखाब फाहामथाय होनो थाखाय त्रिशुलीनि मिलिटारि ट्रेनिं सेन्टार नं 1 आव मोनसे फाहामथाय मिरुबो फसंनाय जादों। दावबायारि बर्डआ बुङो दि गोमानाय सुबुंफोरनि फारिलाइआ खालि गिबि आरो बिसोरनि ट्रेभेल एजेन्सिफोर, जायगानि बिबानगिरिफोर आरो रैखाथि एजेन्सिफोरखौ बेखौ नायबिजिरगासिनो दं। नखरफोरखौ खावलायो दि जेब्लासिम गासैखौबो फोरमान जाया अब्लासिम थिरांथायाव थानो नाङा। काठमान्डुआव थानाय भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया गोहोम गोग्लैनाय भारतारि नोगोरारिफोरनि थाखाय इमारजेन्सि हेल्पलाइन नम्बरफोरखौ फोसावदों। बेफोर नम्बरफोरानो जादों +977 985 131 6807 एबा +977 970 910 7500। नेपाल टुरिज्म बर्डआ मोनसे टल फ्री इमारजेन्सि नम्बर 1234, टल लाइन 1144 आरो टुरिस्ट पुलिस नम्बर 9851289445 फोसावदों। थामथि खौराङाव दङ गिख्रंथाव दैबानानि उनाव गाहाय मन्थ्रि मदिआ नेपालखौ हरसेबां मदद होगोन होननानै खोथा होदों। बुधबारखालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ नेपालाव गिख्रंथाव दैबानानि उनाव नेपालनि गाहाय मन्थ्रि बालेन्द्र शाहजों सावरायज्लायो। पीएम मदिआ जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि थाखाय दुखु फोरमायो आरो नेपालखौ भारतनिफ्राय गासैबो रोखोमनि सुबुंथिनि मदद होगोन होनना खोथा होयो। बिथाङा बुङो दि भारतनि हानजाफोरा नेपालजों लोगोसे रैखाथि आरो रिलिफ नाजानायाव जयै खामानि मावगासिनो दं। नेपाल आर्मिया हेलिकप्टार आरो खैफोद होबथाग्रा हानजाफोरखौ गोहोम गोग्लैनाय जायगाफोराव दैथायहरदों। फारसेथिं रैखाथि हानजाफोरा दासिमबो दैबानाजों थाबथानाय सुबुंफोरसिम सौहैनो नाजागासिनो दं। दैबानाया हान्था-मेलाखौबो गाज्रि खालामदों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव गोबां राजालामाफोरा बन्द जानानै दं।
नेपालनि मोब्लिब खान्थियाबो गोबां गोहोम गोग्लैबाय। नेपाल इलेक्ट्रिसिटि अथ'रिटिआ फोरमायनाय बादिब्ला दै मोब्लिब गोहो आरो सलार प्रजेक्टजों लोगोसे 430 मेगावाटसो मोब्लिब गोहोजों मोब्लिब गोहोआ गोहोम गोग्लैदों। रैखाथि नाजानायफोरा सोलिबाय थानायनि जाहोनाव बिथांमोनहा दासिमबो गासै खहाखौ मिथिगासिनो दं। भारत हादरा बे गोब्राब समाव नेपालखौ मदद होबाय थानो खोथा होदों। ब्रैथि खौराङाव दङ शिबसागराव दैबानाजों खहा जानाय फरायसाफोरनो एएपीआ कम्पिउटार आरो साइकेल गथायदों। बुधबारखालि आम आदमी पार्टी एएपीआ आसामनि शिबसागर जिल्लायाव दैबानाजों खहा जानाय गंसे फरायसालिनो कम्पिउटार गथायना होयो आरो लोरबां नाथाय रोंगौथि गोनां फरायसाफोरनो साइकेल होयो। एएपीनि माहारियारि दैदेनगिरि आरो रायजो सभानि संसद सन्जय सिंहआ 17 आगस्तनिफ्राय जागायनाय शिबसागराव सान 3नि दावबायनाय समाव बेखौ खालामनायनि खोथा होनायनि उनाव बे थांखिखौ लानाय जादों, जेराव बिथाङा दैबानानि थासारिखौ नायबिजिरदों आरो गोहोम गोग्लैनाय जायगानि सुबुंफोरखौ हेफाजाब होदों। सिंहआ दैबानाजों खहा जानाय गंसे फरायसालिनि थाखाय कम्पिउटार आरो रांखान्थियारि लोरबां थाखोनि फरायसाफोरनो साइकेल होनायनि खोथा होदों। बे अनसुंथाइखौ मावख'आरि महरै एएपीनि सा-सानजा बिफाननि प्रभारी राजेश शर्मा आरो हादोरसा आफादगिरि भबेन चौधुरीनि दैदेननायाव जायगानि दोलोनि मावथिफोरनि हेफाजाबजों होनाय जादों। बे हाबाफारियाव फरायसालिनि गोरायुं, फरायसा, बिमा-बिफा आरो जायगानि थागिरिफोरा बाहागो लादों। एएपीआ बुङो दि बे हाबाफारिनि थांखिया दैबानाजों भुगिनांनाय फरायसाफोरखौ खैफोदनि गेजेरावबो गावसोरनि फरायनायखौ मोजाङै लाखिनो थाखाय आरो बिथांमोनहा मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनाय हारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बोसोन होनना बुंदों। 5थि खौराङाव दङ चिराङाव मेरा रेशम मेरा अभिमान 2.0 नि सायाव सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बलादाव थानाय हानिफ्राय रेशम दाग्रा मिरुआव मेरा रेशम मेरा अभिमान 2.0 हाबाफारिनि गेजेरजों मोनसे जर'खा सांग्रांथि हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव जायगानि सेरिकालचार आबादारि, थुलुंगागिरि, गाव हेफाजाब हानजा, एफआइजि, एफपिअ, रिलार, स्पिनार आरो सि दाग्राफोराबो बाहागो लादों। बिटिसिनि सेरिकालचारनि मावफुं सोद्रोमा करमेश्वर राय, जाय बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन, बिथाङा जिउ खांनो थाखाय मोनसे अरायथा राहा महरै सेरिकालचारनि गोनांथिखौ फोरमायो आरो आबादारिफोरखौ दिहुनथाय आरो खामायनायखौ बांहोनो थाखाय गोदान बिरोंदामिनफोरखौ बाहायनो थाखाय थुलुंगा होयो। बिटिसिनि नडेल अफिसार सुनिल देउरि बिथाङा बे हाबाफारिनि थांखिफोरनि सोमोन्दै बाथ्रा बुंनानै बिरोंदामिनखौ रानलायनाय, सरासनस्रा टेकनिकेल दिथा होनाय आरो मुगानि एम्फौ फिसिनो थाखाय बिगियानारि आदब बाहायनाय बायदि बाथ्राफोरखौ फोरमायो। गुवाहाटी सेन्ट्रेल सिल्क बर्डनि मेस'नि बिगियानगिरि बिएन चौधुरीया गोनोखोआरि मुगानि एम्फौ आबादनि सायाव सुबुरुन होयो, जेराव कीटाणु शोधन, साखोन-सिखोन, बेराम आरो एम्फौ होबथानाय, साबसिन बिसना सामलायनाय, दिहुनथायखौ बांहोनाय आरो बोथोर होबथाग्रा आदबफोर दं। मावख'गिरिफोरा बिटिआर ओनसोलाव एरि मुगा दिहुननाय आरो सि दानायनि गोहो गोनां, गुबैयै आइजो, लाइमोन आरो जायगानि फालांगिरिफोरनि थाखाय खाबु सोरजिनायनि सायावबो बुंथियो। बे हाबाफारिया गाहायै दिहुनथायखौ जौगाहोनाय, बेसेन दाजाबदेरनाय, हाथाइ-बाजारफोरजों फोनांजाबनाय आरो सरकारनि मदद मोननायाव गोसो होदों। बाहागो लागिरिफोरा फोथारनिफ्राय जेंना-जेंगोनाफोरखौबो रानलायदों आरो माखासे बाहायजाथाव टेकनिकेल बोसोन मोनदों। 6थि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया हारियारि गोरोबलायनायनि थाखाय सान 2नि थुनलाइ जथुम्मा खुंगोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आसाम साहित्य सभाजों लोगो नांनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि) ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव हारिमुआरि खौसेथिखौ बांहोनो थाखाय सान 2नि थुनलाइ जथुम खुंगासिनो दं। बे हाबाफारिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नेशनेल सार्भिस स्किम (NSS) जों फसंनाय जादों आरो बे हाबाफारिया फरायसा आरो समाजनि सोद्रोमाफोरखौ थुनलाइ, सानस्रि आरो हारिमुआरि मोनदांथिफोरखौ रानलायनो थाखाय ज' लाबोगोन। बे थांखियानो जाबाय थुनलाइखौ हारिमुआरि सोलाय-सोल' खालामनायनि मोनसे लामा महरै बाहायनाय, मानसिफोरजों गावजों-गाव मोजाङै बुजिनाय मदद होनाय आरो बिटिसिनि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव समाजारि गोरोबलायनायखौ बांहोनाय। बानजायगिरिफोरा मिजिंथिदों दि बे जथुम्माया लाइमोन सुबुंफोर आरो बिजाब मोजां मोनग्राफोरखौ लोगो हमज्लायनो, गुबुन गुबुन हारिमुफोरखौ रंजानो आरो ओनसोलाव गोजोन खौसेथिनि थाखाय थुलुंगा होगोन।
अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। गोबां गोदानसिन आसाम आरो सा सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।